खुलुमबाय धेमाजि जिल्ला S.B.Bodo गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथार सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव अनसायगिरि महरै BKWSC आरो बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि जयै बानजायनायाव 15 साननि थाखाय फोरोंथाय होनो लानाय जर'खा मावबादा बर'नि दोरोङारि मोसानाया मैया S.B.Bodo गोजौसिन फरायसालिनि आगुनि बारग' फोरोंगिरि बीरेन्द्र कुमार ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होयोब्ला बे मावबादा फोरोंथायखौ फोरोंगोन धीरेन रामसियारि बिथाङा बे हाबाफारियावनो बाहागो लायो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि नाथुराम मोसाहारि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि समराजा रामसियारि सानजारि नोगोर बैसागु आफादनि आफादगिरि सुकुराम ब्रह्म MSc EM मलेन्द्र नार्जारि बोखावजायै लखिमपुर जिल्ला BLT अनसाय आफादनि आफादगिरि सानसुमा बसुमतारि नन BTR XNDB नि आफादगिरि धर्मेश्वर बसुमतारि आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि दानसोरां नार्जारि आरो बेबादिनो बे हाबाफारियाव गोबां बिबानगिरिफोरखौ बाहागो लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम जानायफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। बङाइगावआव थानाय यामाहा श'रुमनि साखाथियाव थानाय रेमेडिकस बरपारायाव फैगौ 19 खालार मंगलबारखालि डक्टर शम्भु कुमार सिंहआ फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम बेसेन नाङै सावस्रि सिबिथाय बादायाव नुजाथि फैगोन। बेवहाय गाहायै बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम आरो गासैबो रोखोमनि बेमारफोरखौ बेवहाय फाहामनाय जायो। रेबथुम एबा मुं थिसननो थाखाय 100 रां लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय 9954 341 429 आरो 70021 53489 बे नाम्बाराव सुलाद लानो हागोन।